नोंथाङा मोनायाव मानो लेखा फराया? बायो आङो। मानो? लेखाया देरसिन नङाना। ओमफ्राय गेलेनायासो देरसिन। थोद आं नोंखौ इसेबां बुयो रायो एसेबो सोलाया नोङो। लेखा फराय होनबाबो। फरायालाय आङो जाम्बा। मानो? बेलासियावबो जाफ्लासो थाङो। माखौ जाफ्लादो? लेखा फरायनायखौ। थोद लिरनो बाखानानै आं। Suka beri mesej dari anak kader video kader komentar hot. Mesej. Nani nak pari ya suka macam ha? Nani nak main luar beri Facebook nak dia? Ha? Bara ini dah orang now. Usikau dah jadi kenal ada dah harga. Jual raga bila sangga. Tuh. Supaya menberi na. Salah apa menberi? Faseding mazang, faseding gazri mesej. Mazang hangat. गाज्रि थाङो बाय आब'नि फिसाला दादि फैदोंमोन लोगोफोर आब'आ थांबाय लोगो न'आव थांदा नै मास्टरानो नायखांनां मास्टरानो बुबाय थायोनो माबा बेनिखायनो थांलानो न'आव लोगो खिन्थाना हरबायलै लाइथरदोसना मोनसे बायराव जादों पैसा पैसासो बाजारसो थांलाय फैलायसो कौन सा क्लास में पढ़ता है? आड़ी बाड़ी में। कौन सा में? आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी में? ये कहाँ स्कूल है? कहाँ? वीरनगर में है? ये वीरनगर में कौन सा आड़ी बाड़ी है? आला बोरमानि खिजाग्रा फैसाखौ लाबालानो नों दिनै बेबादिसो जबान लाखिनो हायाखै नोङो बेसा नोंखौ गावनोसै नामा सार बिनि जौखौ दिखोहैनोसै नामा हा आंखौ एथ' केरेक्टार लुज मोनदों नामा नोंनिखौ दिखोयो नामा इसोराथ' दङलै इसोरखौथ' अननांगोन माथो खालामदों माथो थाबाय थाथारो नों बबे धोरोमनि मानसिमोन नों बबे धोरोमनि मानसि आंथ' धोरोमा जोब्बाय धोरोमाथ' आङो होबानो जायो ओमफ्राय बिराद साननाय बुजिनायानो बिराद बांद्राय जाबाय धोरोमाबो गैला नोंना धोरोमाबो गैला जोबजोब्बाय आच्छा नों बबेनिफ्राय जानायखौ जायो नों बबेनि जानायफोरखौ बहा मोनो जानायाथ' गैयालै ओरैनोसो थैलागासिनो ना नों ओंखाम जाना जाया ओंखामफोर जानाय ना जाया ओंखामल'सो जायो ओंखाम बहा मोनो बे ओंखाम ओंख्रिखौलाय ओंखाम ओंख्रियाथ' गैया जेराव उफाय गैया मोनानो बेनिफ्राय बाजोंसो थांना थाखो नोङो एफाल'सो लायदों बहा खुरमाफोरनाव औ ओमफ्राय एफाल'सो जानांगौ खुरैसे बा आदा खुरैल'सो जानांगौ दिनैलाय माजों जाखो नोंलाय दिनै माखौ जाखो दिनै माबा जाबाय ओंखाम जाबाय खुन्थाइ नारा बेनिफ्राय नों बाहाय गोबां बोसोर 40 बोसोर जाबाय नों बे हाजोआव बे देरा लुना थानाया 80 लाख कौटि डलार गारदि जाबाय बहाय आं थानाया नोंलाय थाइजौ आखिनाया जायनि थाइजौखौनो जाबावसिन थाइजौखौ नों मोनजाफेराखै माबायदि थाइजौआ नों नुदोंना नुवाखै थाइजौखौ मा एथ' खादा बुंलायना एक्सट्रा थाइसेबो जाया बोरो गुग्राखौल' थारा माबाफोरा उल्था जानाया नायनाय आबौ इसानि समबारी बिबैया उन्दुनो फैयाबा नों गियोबा जोंहानि आइयाबोथ' हारसिंसो उन्दुयो आफायाबो हारसिं उन्दुयो आफाया दाना जौ लोङोना जोंहानि आइजों उन्दुबा आंखौ नोङो है हामा बिहामजोजों जरायनो हामा आबौ हामा सोरबा बिहामजोजों उन्दुबाय नामा हामा नोमाया फिसासो जायो आंनि फिसा सासे गथ' मानसि नालाय मा बुङो मा मायो सोरबा बिहावा बिहामजोजों उन्दुफानो हायो कुनुदिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा देराखै नामा दा लाइनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जानाय मोनबाय सुबिदा मोनबाय दा लाजिनांगौ दंना न'खराव
ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवाज सावनानै मानसि दंमोन सासे जाखांनानै थाबाय बिनि बेरासिन जागासिनो थाबाय दाना नैबे समाव बन्द' जानांगौ ना ओमफ्राय आंबो भिडिअ लाबोनो सानबाय थायो आरोना ओमफ्राय आं मा भिडिअ जेनेबा आं जेबो होनो रोङा होननोनो थिनदों नामा आंखौ गोसो थोथोथो होननानै जेरावखि जाया कमेन्टआवनो नोंखौ सोरबा गोसो थोगोन दा आंखौ गोसोथो होननानै आं नोंसोरखौ थिनदों नोंसोरनि गोसो थोनायखौलाय आंलाय मानो नांगौ दं आरो आंनाबो मेरला नोंसोरलाय बेखारबावसो आरो कमेन्टआथ' नायनाङा बै गेदेर गेदेरा हरा उन्दै उन्दै 15 बोसोरनियासो हरो गाज्रि गाज्रि कमेन्ट लिरनानै सोबारानो थांफागोन आं साला सैमानि फिसाफोर बयखौबो होनाखै आं साफा सानैखौल' होनदों बै गाज्रि कमेन्ट हरग्राफोरखौसो ভাঙা চিঙা লোহা টিং প্লাষ্টিক গাড়ীৰ হাল ট্ৰেক্টৰৰ ফাল নাই যদি যাই থাকাই ভাল টিন ভাঙা লোহা ভাঙা প্লাস্টিকের চেয়ার ভাঙা ডাম ভাঙা টাং ভাঙা বিক্রিজ ভাঙা লাকিজ ভাঙা মোবাইল ভাঙা সাদা লাইট কালা লাইট ডালা লাইট লাল লাইট চুদেক লাইট ও সাডিসের একটা লাসাবি লাকিজ বিটকে সুটকে সিলিং ফ্যান টেবিল ফ্যান খাসা ফ্যান ও Ayang bure, ang ese hambay, ulko dun sonay jabay. Isi kumay be studio mau thangane kintu dudujang bijong, khalejong bijong isi hamakhe are. তুমি তো শেষ তুমি শেষ সারা রাত জায়গা মোবাইল চালাও আর দিন কইরা ঘুম পারো তোমার ভিতরে কি থাকবো তুমি শেষ 딜리 좀 코로 마는 가이가 있으면 네 एकदम बे बहिनियाव नों बे खिनिखौनो गारनो बादों नामा नोङो गारगोनब्रा मादै दि आं नगर हरगोन दिरा 50 थाखाल' नों होबाव मादै भिडिअ दे खालामबाबो जेबो लाब गैया 50 थाखाल' होबावरा मादै दि गैया आरो नङाबा लाखिया एत्तेरे आरो बिदि मादै गोसोखौ डाउन मोनखायो गाइस ओइ नै सासे ओंखाम जानो ना प्रभु भगबान मा जागोन गस्ला जि फाननानै जानो हागोन ना हायालै आंलाय मा होनदों खर'नि खानायासो मोनलांजोबसै नै मादैया एकदम दामखौनो होथारा गाइसमोन हरगोन आं ओमफ्राय फार्स्ट मा बुंबावनो आरो नै गस्ला जि लाफैदों 20 थाखाल' होबावदो थ' मादै 20 थाखाल' गैया एकदम Niman skoki, kaji ane, ama, andai pato sulung pangan na, lo jung tangai, cho jung tangai. सिख्लाफोराल' रिल बानायनो हायो नामा जों बुरिफ्राबो गोहो दङ আবার মুখ খারাপ করে মুখ খারাপ করে আমার ভালো ব্যাপার বাচ্চা 비반 오동락이야다이 바저이 비반 오동락이야다이 바저이 सोर फैखो आयु माथो आगैसोलाय औलै बाजै न'आव थानो बानानै आंना गोसोआ नोंखौल' माने गुलदुब नायनो थिनहरबाय थायो आयु मा गोसो बेलाय आगै आंनावल' थिनहरलायनाय खोथा दंब्रा फैसैलाय फै आगै औ दे जागोन दे फै होद जुथा खुलालां नाङा आगै जिरायफैदो गोसो होनानै फरायगोन ना फराया नोङो गोसो होनानै लिरगोन लिरा Burayu, गोसो होनानै लिरगोन लिरा Nilo, नोंनि गोसोआव अफाय थांदों ada jahidun, मा आदार बहा आदार जाहैखो sungguh kalian, माला namun मानो थांदों चन्द्रफारायाव नोंनि गोसोआ ada jahidun, नोंनि चन्द्रफारायाव मानो थांदों नोंनि गोसोआ चन्द्रफारायाव मानो खारलांखो ada jahidun. आदार जाहैदों साला 매니아 बै 테마खौ नों आंनो गोख्रै हर 테마खौसो बिबावदों नों आंनाव जिउआसो थांसिगोन बेखौ थाल गैया नैबे सिखा खंखायजों नोंनि गोदोखौ हागोन आं
दे थु दे आखाया थु 아기야 맹아. आखाया मेंफेरो नामा दे 아기야 맹아. होमबा बुं दे 아기야 맹아. दे आखाया मेङोबा खुगाया बुं दे जे फर 렁텅가리. हा 렁텅가리. रंथंगारि